जोंखौनो गिबियाव होनो थिननायलाय आङो गावबुरा जानानै आङो सिनायथिखौ होनसै नङा होमबा आंना सिनायथि होनायखौ आं जोंनि बाथौनिफ्राय आं लाबोनाय जानोसै। दा गिबियावनो जोंनि कुसुगाव खामारपारानि बे जोंहा आयंनि हौवा गोदान जागोननि बिफा गार्जेन बिनद कुमार ब्रह्मखौ आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जादों। बिथाङा ग्लबेल जिआरएस मावो। दा नैथियाव दङ जाहैबाय जोंहा बे जोंहा बाथ' जोंहा गामिनि गोरा गावबुरा सादा हिरेन बर'खौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जादों। आरो थाराव दङ नैबे आदा बसुमतारीखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जादों। आरो नै जोंहा गामिनिनो बिथाङा एक्सपिरियेन्सनि मानसिमोन, सिनायखागौमोन सोरबा सोरबा दंबा, बालिराम बसुमतारी होनो, बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय। आरो जोंहा सासे दंबावो, जोंहा बे हरिसङाव आइसि रेन्जार, दा माबायाव रोनिखाथा साइडआव दङ। बे बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय, कारेन्ट बसुमतारी होननाय। माबा थांबा रेन्जार बे एसियाव दं दा बर्थमान। आरो जोबथारनायाव आंनि फारियाव गोलैनाय, आंनि फारियाव गोलैनायलाय आंथ' उफाय गैया, गामिनि गावबुरा, आंनि गामिनि दा बे जोंनि खामारपारानि गावबुरा आरो दा आंनि नामा जाहैबाय बिस्टि नार्जारि। आं बेखिनिखौनो जोंनि फैफानाय बिथांमोनखौ हौवानि सिनायथि होनाय। बे समावनो दोनथ'नाय जाबाय। बे समाव हिनजावनिफ्राय सिनायथि होसिगोन आरोना लोगोफोर, हिनजावनि सिनायथि होनाय लोगोफोर। मा होनोमोन, कुसुगाव खामारपारा, कुसुगाव खामारपारानि दिनैहाय नैबेहाय नुजाफैनाय गामि गोराजों लोगोसे हौवानि गारजेन आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय सिनायथि फारिया नोंसिनिफ्राय होलांबाय। दा जोंनिफ्राय सिनायथि फारिखौ होनो थाखाय आंनिनो सिनियरसिन बा बिफानि सोमोन्दै खोन्थानो जाहैबाय, बेखौ साफा साफा गामिनि सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय, मुस्रि मयाराम गयारि। आङो सिनायथि सासे फैजोबदो। जायखिजाया माने गावबुराया आंखौ थिननायलाय आंबो माने जोंनि गामिनि मानसि नोंथांमोनखौ बयखौबो बुंनोसै। गावबुराया गोबां बुंबायब्ला दा सिगाङावनो आङो बे न'खरनि गारजेन सिनायथि होनो सानदों। खिन्थु जायनाखि हिनजावनि बिफा, बे बेसारा अबस्था गाज्रि, बेमारि बिसिनाव दङ। दा बिनि बदलै बिनि बिसि बा हिनजावनि बिमाखौनो आं फरिसय होग्रोनोसै। नैबे जाहैबाय हिनजाव गोदान जागोननि बिमा बेयो। ओमफ्राय नैथियाव जाहैगोन बिनि फिसायनि बिदा नैबे। ओमफ्राय नामाथ' भारत बेना, ओमफ्राय फिसाला हांखो। बेखौथ' मिथिखागौ। बे माने हिनजाव गोदान जानायनि बिदा, बिदा भुबन होनो बेखाय भुबन। ओमफ्राय बे बिथांमोनखौ मिथिखागौआनो गामिनि होनजायो। दा ओमफ्राय बे न'खर दङ नै आंहा बिनानाव जाबाय। नै बिनि बे हिनजाव गोदाननि बिमादै जाहैबाय आरो बेयो हिनजाव गोदाननि। आं नामखौ मिथिया नालाय एखे मानसि देखायबाय। जायखिजाया। बेथ' जोंहा गामिनि गावबुरा दङ, गावबुरा बे जोंनि बिष्णु ब्रह्म। बिलाइ बिनानाव सासे दंबावो ना? औ, बे आंथ' बेखौ मिथिया आरो बारा। नै औ नै नोंखौ नै नै बिनि बिनानाव मोनबाय। आंहा। बै अ आंबो बारा मिथिया, बारा ओमफ्राय मालाय गामिखाय। नुफ्लायबाय थानाय। दा जोंनावथ' परिसय होनांगौथ' गैला, बेनोसै। मास्टारफ्रा फैयाखै? आं बेखौनो परिसय होनानै फैयो गासिबो माबायावनो जोबजोब माखासे। गैया, जोंना जाखांबाय। जाखांबाय। जेनेबा बिबारनि ओमफ्राय पस्ट बाङानि मालसानि मालसानि। सावरायनांगौ जायो, नङा होमबा? बिबान। बे समावहाय गासिबो मावनांगौ हाबाफारिखौ मावखांजोब्बाय आरो। मा प्रसेसै हाबायाव थांगोन थाङा बेखौ रायलाय। औ। रेडि खालामदों। एकस' एकाउन्ननिबो जाखांबाय। माबा सोमोन्दो फिरायनो गोख्रै।